गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेलाव थुना अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। रुनिकाटा कलेजाव रंजानायनि दोहौ। बिटिआर सुक्तिनि 6.3 दफा बायदियै बिटिआरनि सिङाव थानाय गासै मोनजि फरायसालिमाफोरखौ मैया बिटिआर सरकारा सोरखारि खालामनाय जायो। बेनि गेजेराव चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा फरायसालिमायाबो सरकारनि नोजोराव गोग्लैनानै सरकारि फरायसालिमा महरै गनायथि होजायो। बेनिनो दिनै रुनिकाटा कलेजनि गासै गभार्निं बडि आरो गासै फोरोंगिरि मावफारियाफ्रा दिनै फरायसालिमानि लांगोनायाव बटका गावना रंजानानै सोलिफु बिटिआर सरकारनिसिम साबायखर बावहरदों। जोबोद दुखुनि खौरां। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै फिन सासे बर' सुबुंनि जिउ खहा। जिउ खुंनायनि राहा लामा नागिरनानै गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै बर'फ्रा खारसि बिरसि बुथार जानाया दिनैनि गोदान बाथ्रा नङा। बेबायदिनो एखे जाथाय सोमजिदों बिहार रायजोआव। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिलनि राजेन्द्रपुर गामिनि थागिबि सुनिलाल बर'नि फिसाज्ला अरन्जय बर'आ बेंगालराव खामानि मावनो होननानै थांदोंमोन। 3 बोसोर जाबायमोन खामानि मावनो थांनानै। थैनाय सुबुंनि बिसिया फोरमायनाय बायदिब्ला गोबाव जाहैनायखाय न'आव फैनो होननानै न' फारसे हमसफर आगरतला एक्सप्रेस ट्रेनजों फैगासिनो थानायावनो बिहार रायजोनि काटिहार जिल्लानि सुदानि स्टेशनाव सोमजिदों बे जाथाया। सोरबा दुथांफोरजों बुथार जादों अरन्जय बर'आ। बे जाथायखौ लानानै न'खराव बोहैदों दुखुनि मोदै। गोरिब न'खरनि सुबुंफ्रा गोथै देहाखौ लायनो रांनि आंखाल जादों हालाय हाफाय। बेनिखायनो बिटिआर सोरखारजों लोगोसे बर' हारिनि रायजो राजाफोरनाव अनसुंथाइ बिहरदों न'खरनि सोद्रोमाफ्रा। सोरबाफोर बे गोरिब न'खरखौ अनसुंथाइ हरनानै मदद खालामनो गोसो जादोंब्ला 6900126752 जानबुं नम्बराव खौरां लाहरनानै हेफाजाब होनो हागोन। भारत सरकार, आसाम सरकार आरो आल्फा बिग्रायारि आफादजों गोजोन गोरोबथा जागोनखौ दुंब्रुदै बरायदों क'क्राझाराव गुबुन गुबुन आफाद गौथुमफोरा। गरिया मरिया डिसि जातीय फरायसानि आफादगिरि सेलिम फातगिरिजों लोगोसे आमसुनि बारग' दैदेनगिरि शफिकुल शेख आरो बिजेपिनि गागि दैदेनगिरि समाज सिबियारि सन्तोष तरपदरा सरकार आरो बिग्रायारि आफादनिसिम साबायखर बावहरदों। बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों फैफानाय 6.3 दफाया मावफुंजानायनि थाखाय एबसुआ गोजोननाय फोरमायदों। बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों फैफानाय 6.3 दफा बायदियै बिटिआर ओनसोलनि गंजि फरायसालिमाफोरखौ सरकारि खालामनो फोसावनायखौ एबसुआ गोजोननाय फोरमायदों। बे बाथ्राखौ बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा फोसावनानै होदों। 31 दिसेम्बराव जौ लोंना गारि सालायगिरिफोरखौ गोख्रों पहेरा होगोन चिरां जिल्ला पुलिस बिफाना। आसाम रायजोआव रायजो सरकारा आयेन मथे दासान्दि जौ लोंना गारि सालायनायनि सायाव गोख्रों सिग्रोमनायखौ नुनो मोन्दों। बेखौ नोजोर बोनानै चिरां जिल्ला पुलिस बिफानाबो गोख्रों थांखि लादों। चिरां जिल्लानि एसपि प्रानजित बराया खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदो चिरां जिल्ला हिसाबै जौ लोंना गारि सालायनायनि हेंथायै सिग्रोमनाया गोख्रों सोलिगासिनो दं होननानै। देग्लायनि गोजां बोथोरनि बड'लेण्डनि सानसेयारि एसेम्बलि जथुमनायाव मोनसे गोनांथार हाबाफारिया जाफुंसारदों। बड'लेण्डनि गोजां बोथोरनि सानसेयारि सावराय जथुम्मायाव मोनसे गोनांथार थांखि लादों आरो बे थांखियानो जादों जिल्ला बेंगिरिनो गथायनाय सुपारभिजिं एन्ड मनिटरिं गोहोखौ बोखांनानै लानाय। बे थांखि लानाया जोबोद मोजां आरो बाख्नायथाव जादों। गोमानाय माखासे गोहो आरो मानफोरखौ बे थांखि लानाय लोगो लोगोनो जिखिनि जिल्ला बेंगिरिया सासे बड'लेण्डनि आयेन बायदियै रायजो राजाफोरखौ दैदेनगिरिफोरखौ आरो बिफाननि काउन्सिलनि गाहाय बिबानगिरिफोरखौबो मान होनांगौखौ होनांगोन। फोनांजाबनानै मानिलायनायनि गेजेरजों खामानि मावनांगोन आरो खर' दिखांनानै जोंनि दैदेनगिरिफोरखौ एबा दैदेनगिरिफोरजों बाथ्रा बुंनो एबा मान होआबालानो रायज्लायनो गोहो जानाय नङा। सिगांनि बायदि जायखि जायखि हानजाया गोहोआव फैनानै बड'लेण्ड रायजोखौ सालायगोन एबा सामलायगोन बे हानजाखौ जिल्ला बेंगिरिया मानिनानै मान होनानै सोलिलांबाय थानांगोन। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय।